गिबियावनो बयखौबो BodoNews30 चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ पान्जाबनि लुधियानानि मोनसे कारखानायाव गेस लिक जानाय जाथायजों गासै 17निबो बांसिन सुबुंफोरनि जिउ खहा आरो गोबां सुबुंफ्रा होश गैयै थासारियाव। पान्जाबनि लुधियानानि गेसपुरा ओनसोलाव थानाय मोनसे कारखानायाव दिनै 30 एप्रिल खालि फुंनि समाव मोनसे गिख्रंथाव गेस लिक जानाय जाथायाव गासै 17निबो बांसिन सुबुंफ्रा जिउ खहा जादों आरो गोबां सुबुंफ्रा होश गैयै थासारियाव दं होननानै खौरां मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला नेशनेल डिजास्टार रेसपन्स फर्स NDRF नि हानजाया जाथाय जानाय जायगासिम मोनसे रैखाथि हानजाखौ दैथायहरदोंमोन। लोगोसे देहा फाहामगिरिफोर, एम्बुलेन्स आरो गंसे फायार ब्रिगेडआबो जाथाय जानाय जायगासिम सौफैयो आरो जखम जानाय सुबुंफोरखौ थाबैनो फाहामथाय होनो थाखाय देहा फाहामसालिसिम लाना थाङो। सावगारियाव नुनाय बे सुबुङा उदालगुरि जिल्लानि बिन'द स्वर्गियारिनि फिसाज्ला उत्तम स्वर्गियारि। थांनाय 25 एप्रिलनिफ्रायनो उत्तम स्वर्गियारिया S01EW3283 नाम्बारनि गंसे सिकिउरिटि गारिखौ लानानै बहाबा खारखोमानानै दङ आरो दिनैसिमबो बेनि जेबो खौरां मोननाय जायाखै। बेनिखायनो सोरबा बे सुबुंखौ बहाबाफोर नुसनबायब्ला जानबुं नाम्बार 7637883817 नम्बराव फन खालामनानै खौरां होनो थाखाय खावलायहरदों। 14 नं चिरां दुवार UPL ब्लक कमिटिनि बानजायनायाव खुंगा नैथि बैसागु बिदाय फोरबो खुंफुंदों। हाबाफारिनि गिबि बाहागो बायदियै हाबाफारिनि गुदि हाबग्रा गेट, फिरफिला बेरहोनाय, मोसाग्रा थावनि बेखेवनाय आरो साइनासालि बेखेवना होयो हांख्रायजानाय मानगोनां गाहाय आलासि बिथांमोना। बैसागु बिदाय फोरबोआव दोरोङारि बैसागु मोसानाय बादायलायनाय हाबाफारियाव गासैमोन 30थासो मोसाखावगिरि हानजाफ्रा मैखोमै बाहागो लानायखौ नुनो मोनो। हाबाफारियाव MCLA माधव सेट्रि, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि OSD सांग्राम ब्रह्म, चिरां जिल्ला UPL दोलोनि नेहाथारि अमर ब्रह्म, 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPL दोलोनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि, दोलोनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोर आरो बे ओनसोलनिनो गोबां रायजो राजाफोर आरो मेलेमजिबिफोराबो बाहागो लायो। खोला भारतनि बयजोंबो मिथिसार जानाय फावखुंग्रि समान्था रुथ प्रभुनि बाखनायगिरि तेनाली सन्दीपआ समान्था रुथ प्रभुनि मुङै आन्ध्र प्रदेशनि बापतलायाव गंसे मन्दिर बानायदों। बेनि मन्दिर बानायनायनि सावगारिया ससियेल मिडियायाव गोख्रैनो भाइरेल जादों। गसाइगाव कुसुमबिलाव रान्दि गोरिब दुखियानि मेगनाव PMA अवाइन अखौ लानानै मेगनाव मोदै बोहैदों। बारहुंखायावनो रान्दि आइजोनि सोरखारि न'नि इन्जुरा बायदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुगाव जौगां खोन्दोनि बेन्दोङाव गोग्लैनाय कुसुमबिल गामियाव थांनाय मोनानि 12 रिंगासो समाव सोनाबनिफ्राय फैनाय अखा बार बारनायजोंनो कुसुमबिल गामिनि सरला बसुमतारी मुंनि रान्दि दुखिया गोरिब न'खरनि PMA अवाइन न'नि इन्जुरा बायदों। जोबोद दुखुनि खौरां, रामेश्वर बसुमतारीया बे बुहुमाव गैलिया। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 3 नं नावखाता गामिनि गोख्रों समाज सिबियारि रामेश्वर बसुमतारीया 90 बोसोराव प्रेसार स्ट्रक जानानै हायाव गोग्लैनानै दिनै फुंनि 4 रिंगायाव रुंसारि जायो। बिथां रामेश्वर बसुमतारीया थांनानै थानाय समाव बर' हारिनि थाखाय गोबां बिहोमा गोनां खामानिफोरखौ मावलांदों, जेरै फरायसालि गायसननाय, गोबां मदद होबोग्रा सुबुंमोन। मख'जाथावदि बिथां रुंसारि रामेश्वर बसुमतारीया सिमेन्ट सापुरि SP बड' गोजौ फरायसालि गायसननायावबो गोबां मदद होबोदों। बिथां रुंसारि रामेश्वर बसुमतारीनि दुखुनि न'खराव धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरि रबिन बर' आरो सानजा सानजारि नोगोर आनसलिकनि जितेन बर' बिथांमोना थांनानै खौरां लायो आरो गांसे आर'नाइ बावहैयो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आरो देंखोनि राजा बिग्राय ब्रह्मनि मेगनाव दुखुनि मोदै। बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि बिग्राय ब्रह्मआ बर'नि थाखाय जिउ बाउसोमनानै जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय रन्जन दैमारिखौ गौहाटी सेन्ट्रेल जेलाव नायहैनानै गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। मुंदांखा देंखोगिरि बिथाङा जेलाव थानाय बर' हारिनि बिर जोहोलाव NDBफोरनि दुखु नुना मेगनाव मोदै गदों। बिथाङा बिर जोहोलावफोरनि थाखाय बर'नि आफाद गौथुमफोरजों सावरायना बिथांमोननि गनायनि मा राहा दङ बिनि सायाव सावरायगोन होनना मिथिहोदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।